दुखुनि समाव दुखुनि थासारि फिसा हौवा नायल' जाल' सासेल' रावबो गैया। आहा फिसा हौवा सासेल' नायल' जाल' रावबो गैया। सासे फरायसाया हरखाबै गोब्राब जाब्रबथायजों देहा फाहामसालियाव। आंगो अनसुलि बिमाया फिसानि थाखाय अनसुंथाइ नागिरबायदों। आं मा राहायै नायनानै फिसाखौ लाखिनो हाबावगोन आइ आफा, आंनि थाखाय नोंसोर गोसो गुदुं मदद होदो आइ आफाफोर। चिरां जिल्ला दालेगाव थानानि सिङाव थानाय रौमारि दलाफारा गामिनि दैमालु ब्रह्मनि फिसाज्ला पुनाम ब्रह्मआ थांनाय रबिबाराव गंसे ट्रेक्टरजों हरखाबै गोब्राब जाब्रबथायजों स्वागत देहा फाहामसालियाव देहा फाहामथाय लागासिनो दं। पुनाम ब्रह्मनि बिमा थुन्थ्रि ब्रह्मआ खौरांगिरिनो फोरमायोदि फाहामथाय होनो थाखाय रांनि आंखाल, बेराफारसे बिफाया हाजिरा मावनानै नखरखौ खांबोदों। दा देहा फाहामनो थाखाय जेबो राहा गैयैलाय रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ नागिरबायदों। सोरबाफोर अनसुंथाइ हरनो थाखाय एकाउन्ट नाम्बार 120100100163096 IFSC PUNB 0120100 लोगोसे जाब्रबथायखौ सुराद लानो थाखाय गाहायनि जानबुं नम्बराव 8904452026 आव जगाजग लानो हागोन। आंहा न'खराव बिराद गिदिर बिपद जादों। आहा फिसा हौवा सासेल' नायल' जाल' रावबो गैया। आंनि फिसाया जेबो खामायनो रोङाखैमोन, दाबो फरायगासिनो दंमोन। आं बे फिसानि जिउखौ लाखिनो थाखाय आइ आफा रायजो राजाफोर, आं नोंसोरखौ मदद होजानो लुबैदों। दाख्लै थांनाय रबिबाराव आंनि फिसा हौवाया ट्रेक्टर लड लानायजों एक्सिडेन्ट जादों। खर'आव गोब्राबैनो जखम जानानै दङ। आं बे फिसाखौ मा राहायै मोनफिनगोन? आं आइ आफा नोंसोरखौ गोरबोजों गोसोजों खुलुमनानै मदद होजानो लुबैदों। आंनि एकाउन्टआव थाइसेबाबो थाइनैबाबो सोना होबा आं गोजोनगौ। आरो आंहा न'खराव जेबो गैया राहा फाननो। आंनि बोराया खामला हाजिरा मावनानै जायो। सोरबा लेंफैबा मावनो थाङो, लेंफैयाबा थायो। गायग्रा हा गैया, बारियाबो बिगासेल'। आं मा राहायै नायनानै फिसाखौ लाखिनो हाबावगोन? दासिमबो हुस गैया। आइ आफाफोर, आंनो थाबैनो गोसो गुदुं जानानै आंजों मदद होदो अननानै, गावजों गाव। आरो दिनैसिमबो नै जेबो राहाखौनो नुहुरा। आंनि आखाइयावबो आंनि एकाउन्टआवबो थाइसेबो जमा गैया। बोरायनावबो जेबो जमा गैया एकाउन्टआव। दा ओरैनो हाजिरा मावो, ओरैनो जायो। बिब' दङ सासे, हिनजाव सासे हौवा सासे। हिनजावसायाबो मालायनि न'आव हरदोंबाबो थाइसेबो मदद होफैनो हाया आंनो। आइ आफा, आंनि थाखाय नोंसोर गोसो गुदुं मदद होदो आइ आफाफोर। आं बेखौनो बुंनानै नोंसोरखौ आइ आफा आं गोरबोजों बावबाय अननानै।